खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटिउब चेनेलाव फिन बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै गोबाव समनि उनाव दिनै मोनसे भिडिअ बानायबाय। मानो होनबा दानि हालोदा बिटिआरनि हालोदा जोबोद गाज्रि, मोजां नङा, दुखुनांथाव। बेखायनो आं दिनै मोनसे भिडिअ बानायबाय, अन्नानै नोंथांमोनहा नायलांजोबदो। जानाखि आं फंनैसो बिबुंथि होलांगोन, नोंथांमोनहा आंनिफ्रायबो फंनैसो खोनासंदो। आरो मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। आरो गोदानफोरा अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आं माब्लाबा मोजां भिडिअ बानायब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो। स' बिदिब्ला नोंथांमोना खोनासंलांदो। दानि हालोदखौथ' नोंथांमोनहा मिथिखागौ। जानाखि बिटिआर एकर्डआ दासिम 2 बोसोर जानो 3-4 दानसोल' नांसिगौ। अब्ला बेखिनि समाव जोंनि बिटिआरनि एकर्डजों जोंहा मा मोनखो? मोनसे पिस, मोनसे गोजोन गोरोबथा हिसाबै जोंहा बेसेबां गोजोन मोनखो, बेसेबां डेभेलपमेन्ट मोनखो, जों ससियेल मिडियायावनो गोबां नुबोबाय थायो, बयबो मिथिखाबाय जानांगौ। नाथाय बे पिस एकर्डनि गेजेरजों, गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंहा दासिमबो 1% जों गोजोननाय मोनाखै। डेभेलपमेन्टखौ मोनफा मोननै मोनदोंब्लाबो गोजोननाय, पिस, जानाखि पिस एकर्ड, मुङानो पिस एकर्ड, बे पिस गोजोन बेखौ जों 1%बो मोननो हानाय जायाखै होनजायो। जाहोना मा? 1 बोसोर 2 बोसोर जानोसै। जाहोना मा? मोनसे गोजोन गोरोबथा मुं खालामनानै गोजोन फैयाब्ला बियो मानि दाय? गोरोबथानि दाय ना सागानगिरिफोरनि दाय ना सरकारनि दाय? बेखौ सोमोनांदों। मानो होनबा गोजोन गोरोबथानि उनावबो जोंनि गेजेराव NLFB हाजारिग्रा सोमजिखांबाय, दा गोदान ULB उजिबाय। दा बेफोरबायदि गोजोन गोनां मोनसे गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेराव माबोरै बिदि जाना मोनखो? ना जोंनि आफादफोर बा मावथिफोर बा सरकारा दासिमबो गुरुत्थ' होआखै नामा? मानो होनबा थांनाय 1 दान 2 दाननि गेजेराव XNDP-फ्रा गोबां जानाखि गावसिनि मोननांगौ लागा दफाफोर दं, बेफोरखौ मावफुंजानो थाखाय जबरदस्ति सरकारखौ, स्पेसियेलि बिटिआर सरकारखौ नारसिनबाय थादोंमोन, आसाम सरकारखौबो नारसिनदोंमोन। नाथाय बिथांमोनहा एसेबो गुरुत्थ' होयै बायदिखौ नुदों, जायनि जाउनाव बेफोरबायदि जाथाया दा सोमजिबाय। दा जोंनि हारिनि मानसिफोरनि गेजेराव गोबां गुबुंले आबहावा सोमजिबाय। दा बेफोरनि जाहोनानो जाहैबाय, जों स्पेसियेलि सरकारखौनो हमनांगोन। दा गुबुन नेसनेल आफादफोरखौ मा बुंनो, स्पेसियेलि जोंनि सरकारखौनो हमनांगोन। मानो होनबा जोंनि सरकारा गोख्रों राहा लायोब्ला, हाबा मावोब्ला, एक्टिभ मोनसे पावारखौ लानानै खामानि मावोब्ला, मानो होनबा बिसोरो गासिबो सलुसन जागोन। मानो होनबा अट'नमास काउन्सिल, गावखुंथायाव जोंहा सासे सेम थायो, बे सेमानो पावारखौ बाहायनांगौ। नाथाय बेफोरबायदि माखासे माबाखौ जों बाहायनाय नुवाखै। जानाखि प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंनि थाखाय बायदिसिना गोजौ लेभेलनि अफिसारफोर आरो बायदिसिना डेभेलपमेन्टनि थाखाय हाइ लेभेलनि अफिसारफोर, मन्थ्रिफोर बायदिसिनाखौ CM प्रमद बर' सारा गोबां लोगो हमनायखौ, सावरायनायखौ नुदों। परिबर्तन जात्रा, जानाखि परिबर्तन जात्रा, बेफोरनि सायावबो गोबां दावबायनायखौ नुदों निउस मिडियाफ्राव। नाथाय जों मोनसे माखौ नुवाखै, जानाखि रन्जन दैमारि सार, NDFB-नि जानाखि फार्स्ट फाउन्डार, बेखौ गहोनायनि थाखाय सोरजोंबा माबा मोनसे सावरायनाय, बा सरकारजों, बा उकिलफोरजों, बा मोनसे आफादजों, बा हाइ लेभेलनि अफिसारफोरजों सावरायनाय जों मिडियायाव नुनो मोनाखै। जाहोना मा? माबा मोनसे सिङारि फान्दायनाय बा माबा मोनसे जाहोन दं नामा? बेफोरबायदि जों सन्देह मोनदों। बेखायनो
जानाखि दासिमबो समय दं बिटिआर सरकारनि आखायाव पावारबो दं जानाखि बेफोर पावार आरो फांसन जानाखि आरो बिटिआर एकर्डनि जानाखि दफा बेफोरखौ सिस्टेमेटिकेलि इउज खालामब्ला बाहायब्ला इमप्लिमेन्ट खालामबा थाबैनो जोंनि गेजेराव मोनसे गोजोन सफैफिनगोन होननानै आसा खालामो जानाखि एकर्डनि मुङानो पिस एकर्ड दा जानाखि सोलिबाय थादों जुदि बिदि सोलिबाय थायोब्ला बियो मोनसे पिस एकर्डनि सोलायै बियो मोनसे फेक एकर्डसो मुं मोनगोन बेखायनो दा जोंनि स्पेसियेलि बिटिआर सरकारा जेसेबां हायो एसेबां नाजानांगौ थाबैनो नाजानांगौ आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जबरदस्ति नारसिननांगौ जानाखि जोंनि गेजेराव जोंनि बिटिआराव बेफोरबायदि हालोदा जानो मोना जुदि गोजोनखौ लुगैमारदोंब्ला बिथाङा दासिमबो दाबो मानो सिरि गोजोन एकर्डखौ गोजोन एकर्डनि मुं होनोब्ला बिथांखौ मानो दाबो सिरि होननानै जों सोंनो हायो मोनसे खोथा बेफोरखौ जागोन साननानैनो आं बेसेबा सिगांनिफ्रायनो खमावबो 7 दान 8 दानसोनि सिगाङावनो मोनसे भिडिअ बानायखादोंमोन जाय भिडिअखौ मेन पइन्टआ जादों बिटिआर एकर्डनि 99% दफाफ्रा मावफुंजाबाबो एक्सएनडिपिफोरनि दफाफ्रा मावफुंजायाबा बियो मोनसे पिस एकर्डआ मिनिंलेस जागोन बे गोरोबथा बा एकर्डनि माखासे दफाफ्रा जानाखि डेभेलपमेन्टेल दफाफोर बेफोरो एसे उनावब्लाबो जागोन नाथाय एक्सएनडिपिफोरनि दफाफोरखौ फार्स्टलि मावग्रोनाया जोबोर गोनांथार नङाब्ला बियो मोनसे मिनिंलेस एकर्ड जागोन होननानै आं मोनसे फार्स्टआवनो मोनसे भिडिअ बानायखादोंमोन नाथाय बिटिआर सरकारसिम सहैदों सहैयाखै बे आंनि बिबुंथिया बेखौ आं मिथिला नाथाय हगारदोंमोन आं थिग दा बे जानाखि राहाया दङ बिटिआर सरकारनि आखायाव मेन रिजना बिसोरनि जानाखि एक्सएनडिपि आरो एक्सएमएलएफोरखौ रेहाय होनांगौ रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय उदां जानांगौ थिग बेखौनो बेसे बुंबावनो बिथांमोनहाबो बुंबोबाय थाबाय धरना होबोबाय मेम'रेन्डाम होबाय प्रेस मिट खालामबाय जाहोनखौथ' बिसोरनि खोमायावबो खोनाहैखाबाय जानांगौ अब्लाबो बिथांमोनहा दासिमबो गोख्रों राहा लामा लानायखौ नुवाखै आरो जोंनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव बाथ्राबाव जानाखि आसाम सरकारा गेजेट नटिफिकेसन मोनसे फोसावदों जोंनि बिटिआर ओनसोलाव 6 शिड्युल एरियाफ्राव एसामिस साबजेक्टखौ कम्पालसारि मोनसे साबजेक्ट बानायनानै लानो थाखाय माबा नटिफिकेसन होदों नाथाय बे नटिसखौ जोंनि हारिया माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया मानो होनबा बेखौ एक्सेप्ट खालामोबा जोंनि मिडियामाव माबा मोनसे खहा जानाय जागोन दा जोंनि हारिनि गेजेराव गोसोआव गुद मोननाय दं बेखायनो जोंनि दानि बिटिआर सिएम सार प्रमद सार आरो एबसु आरो बर' हारिनि माखासे नेसनेल आफादफोर बिथांमोनहा थाबैनो बे क्लजखौ नटिफिकेसनखौ बन्द खालामनांगौ होननानै बिथांमोनहा थाबैनो नारसिननांगौ जेरै दाख्लैनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि सार्टिफिकेटआ साख्रिनि थाखाय क्वालिफाइ जानाय नङा होननानै मोनसे क्लज बानायदोंमोन बे क्लजआ रिमुभ जानाय बायदि बे क्लजखौ दानि बे एसामिस साबजेक्टखौ कम्पालसारि खालामनाय क्लजखौ रिमुभ खालामनांगौ होननानै दाबि खालामनांगौ अब्लासो जोंनि गोसोआव मोनसे गोजोनना फैबावगोन दा मा बुंबावनो बयबो मिथिलायखाबाय मानि थाखाय मा जाहोनाव जोंनि पिस एकर्डनि उनावबाबो माखासे गोनो गोथो जानाया दंबावो मानो होनबा बे एकर्डखौ दासिमबो रावबो मोजां इमप्लिमेन्ट जानाय नुवाखै बेखायनो दा गासिबो आखायाव पावारा दं बिटिआर सरकारनि आखायाव बिथांमोनहा सिस्टेमेटिकेलि जानाखि दफाफोर दं बेखौ मावनो थाखाय आं खावलायनाय थाबाय अन्नानै प्लिज स्पेसियेलि एक्सएनडिपिफोरनि थाखाय
जानाखि बेसेबां दफा दं बेफोरखौ मावफुंग्रोजोब, डेभेलपमेन्टआ अट'मेटिकेलि डेभेलपमेन्ट फैखायो, बियो जेबो नङा, उनाव जालांबाय थागोन। स' गाइस, हामबायसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट खालाम, आरो बेल आइकनखौ थुनानै हो। आंनि बिबुंथिया बेखिनियानोमोन। नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। जै बर' हारिनि जै।